नोंथांमोनखौ जोंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनो थाखाय ओमफ्राय माला सिबाय नै दा भिडिअ खालामनो थांगासिनो नै सासे दं आरो र' खनसेबावनि नै सासे थांगासिनो ओइ बे सराव भिडिअ लानो आरोना मोसानो नै जोंनि दुब्लिया लोगोफोर रिउ गोजानाव भिडिअ लानो थाखाय थाङो ना नोंथांमोनखौ नायगोन होननानै होनलाय ना ओइ बे सराव मोनैबा लाखासिगोन आरो भिडिअखौ दे बिदिब्ला दाबो मोनैला सान्दुंआबो बया रिउ मा होनोमोन सान्दुं गोसाथार नै मोनथारबायानो आरो बेसर बारिखौ मालायनिसो दे होसोजाबा आरो गैला ओइ नै बेसे हिट खिन्थु जोंना केमेरायानो बुख्राख्राना ओंखायनो मोजां नुनाय नङा बारिखौ खोन्थिग्रोन र' बेसरा बारा जायाखैनि गेजेराव हाबजायो मानि मुनि रज'खै दंफैना ओइनो बिफां फांसे दंबावोसो नुखाय मा बिफांमोन लायनो इयो हो मा बिफांमोन लायनो गनि ओइ मा बिफांमोन लायनो इयो अ खरसा साला मा नामा जारुमोन बेसे गुसुना खरसानि बारा नै दा फट'शुट सोलिगासिनो आरोना नै दे दिखां माम्बार सायाया दाम खमनि मबाइल ना जोंफोरना kali kagak gini lihat ya, wow nih pak. Tandeknya. Video खालामनानै मानसिफोरा अबस्था गैला नै लामानि अबस्थायाबो फुला गफंलायनाय थाबायबा